अनजालि नों मानोबा आंनि सेर सेर गावहां मिनिहां थाबाय थायो होनबा आंनि गोसोआदि मा लुबैदों नों मानो जेबो मिथिया होनबा नों आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव आंनि गोसोनि गोदै राव बर'नि गिबिसिन जि एलबाम बिनि 25 बोसोर 25 बोसोर आरो 25 बोसोर जानायखाय रुफाथि फोरबो फालिदों जोंनि सत्यजित नार्जारिमोन जनकमोन लोगो नांनानै अर्गेनाइज खालामदों बेबादि माने फोरबो जाबाय थानांगोन गुबुन गुबुन माने बिथिङावबो जानांगोन जाय बिथांमोना बे समाव 25 बोसोर 25 बोसोर सिगाङाव जेबो बेबादि फेसिलिटि गैयै समावबो बर'नि एलबाम दिहुननायनि थाखाय नाजानो हादोंमोन बा नाजादोंमोन दा बिथांमोनखौ जोङो गोसोखांनायनि मोनसे फोरबो एक्टर एक्ट्रेस जानाय बिथांमोननि खौ गोसोखांनायनि मोनसे फोरबो जाय लिरदों जाय डिरेक्सन होदों एलबामाव बिनि उनाव माने बर'नि एलबामा जथेस्थ आप टु डेट जालांदों मेथाइफ्रा आप टु डेट जाबाय दा किन्तु बे समाव 25 बोसोर सिगाङाव जि जायफोर बिथांमोना बेखौ माने मावजेनदों नाजाजेनदों बिथांमोनखौ जोङो गोसोखांदों दिनैनि नैबे समाव आरो गोदान जि जोंनि गथ' गथायफोर जोलै फैबाय थादों बिथांमोना सोर सोर जोंनि बर'नि गेदेमा आर्टिस्टफोर हारिमु मोजां मोनग्रा बिथांमोना बेबादि खामानिखौ नाजाजेनामोन बेफोरखौ जाहाथे मिथिनो हायो नोंथांमोननि गेजेरजों बा मिडियानि गेजेरजों बिनि थाखाय नैबे हाबाफारिखौ लादों गौरां दैसा सेराव बिराद मोजां मोनसे परिबेसाव बे हाबाफारिखौ लादों बिथांमोना आरो जोङो नैबाव जोंनि कालचारेल डिपार्टमेन्टनि जइन्ट सेक्रेटारि रिजेन बिथां CSD बिथां आं जों आब' सुलिखा आरो सिनियर बिदि मानसिफोरजों लिंनाय हिसाबै सफैनो हादों आरो आलासि फैबावनांगौ दंमोन सफैजोबाखै दा जेखि जादोआ माने बेबो मोनसे नाजानाय अनेक समाव बिदिनो मावो बयबो मेंनानै उनाव माने ज्राब ज्रुब गारनानै थायो किन्तु 25 बोसोरनि मोनसे फोरबो खुंनानै खनसे लिंथुमजोबना मोखां नायलायफिननायनि जिथु हाबाफारि लानाय जादों बेयो बिराद बाख्नायथाव आङो दैदेनगिरि जाय दैदेनदों नैबे हाबाफारिखौ बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों आरो जोंनि गुबुन गुबुन बिथिङाव जायफोर बिदिनो हारिमु बिथिङावनो जा गेलेनाय बिथिङावनो जा गुबुन गुबुन बिथिंफ्राव जायफ्रा बिदि माने खामानि मावदों बिथांमोनखौ जाहाथे उननि गोदान जोलैफ्राबो सिनाय मोननो हायो बेबादि हाबाफारिफोर लाथों बेखौनो माने आसा लाखिदों आरोखि